mansi jahanawhai praise Hallelujah. Serba naik ke tangan ini aku kasih kalian Istirahat, praise the Lord, praise the Lord, praise. Agi kau bisa selebisa. Praise the Lord, jadi buah ini di rumah saya dan hedun, jaya beko putaigan, biar kita जीवन को मनाई di rumah saya dan bazolen na, Isir ko baknaidan. Kintu, dan Isir leha जीवन को मनत lagai dan baknaidan hak. Pidum, betam जीवन को baknaidan Isir pidum. Sebab ini bemar jeng kami nak tanambai setelah istirahat. Sebab jenani pray dongkai. Mansi ko dah jenani agalnya, mansi ko dah ni agalnya. Dan istirahat semua dongo, ngomba. Jangan pura ini, jangan pura kan. John ni lihat naik, ek aida ek dui. देखो पड़ेगा तीन सारी परसे पड़े लांगनी भाई एरबिदि बुंबाय संसारखौ सारि सोरजिनायनि सिगां बाथ्रा दंमोन संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्रा दंमोन बियो जाजेननायनिफ्राय इसोरजों लोगोसेमोन बेजों गासैबो जाबाय आरो बेखौ नागारनानै मुवा मुंसेयाबो जायाखै बेयाव गोथां दंमोन आरो गोथाङा मानसिफोरनो स्रां होबाय नामा प्रेज द लर्ड अब्ला जों बाय मोनबाय जहननि दारै जों मिथिनो मोनबाय जे संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्रासो दंमोननो बे बाथ्राया मा इसोरनि रावा दङमोन आरो बे जेननायनिफ्राय इसोरजों लोगोसेमोन माया इसोरनि रावा लोगोसेमोन आरो बेजों गासैबो जाबाय आरो बेखौ नागारनानै मुवा मोनसेबो जायाखै सोरखौ नागारनानै इसोरखौ नागारनानै मुवा मोनसेबो जायाखै ना प्रेज द लर्ड होमब्ला इसोरा दंखायो नङा होमबा बेयाव गोथाङा दंमोन आरो गोथाङा मानसिफोरनो स्रां होबाय बबे गोथां इसोरनि जिउआ इसोरनि बाथ्राया दिनै मानसिफोरनो स्रां होबाय नांदों पासफोराव फरायबोनि आरो स्राङा खोमसियाव जादों नाथाय खोमसिया बेखौ लायाखिसै प्रेज द लर्ड मा होनखो दानिया स्राङा खोमसियाव जादों जेरै हरनि समावहाय जों स्रां खालामनो मा सावो बाथि सावो नङा होमबा आजिखालिथ' मोब्लिब फैनानै जोंब्लाव माब्लाव ओरैबायदि रिथिरेथाव सावजोबसै बर'दिननि साजायनाया मोब्लिब थारजोंसो जाजोब्बाय दानिया ना जाय जेरै हागौ ओरै ना थाखा फैसा गारस्रावदों जों खामादा खालामदों जायनो साबसिन डेक'रेसन खालामनो हायो बे प्राइजबो मोनो खोमा बबेबा जायगाफ्राव ना बबेबा जायगाफ्राव डेक'रेसननि साजायनायनि ओरैनो प्राइजबो मोनो खोमा बर'दिननि साजायनाया ना ओरैबायदि बादिनांलायदों नाथाय जायहा गैजाया बेहालाय बहाथो मोब्लिबनि थारखौलाय बायनो हाबावनो जोंथा माथाखौ बहाथो बायनो हाबावनो अब्लाबो इसोरा जे होदों बेजोंनो मोनसेब्लाबो फिसा बोनानै सावदों लामा लांगोनायाव जिसुआ स्रां होननायनि महरखौ
नुजाथि होदों जों दा केन्डेल सावदों नोंना केन्डेल सावदों दा बेनिखायनो दिनै बियो खोमसिनि गेजेराव स्रां होनो फैबाय स्रांआ खोमसियाव जादों नाथाय खोमसिया बेखौ लायाखिसै खोमसि होनना बुंब्ला संसारनि मानसिफ्रा बेखौ लायाखिसै जों फरायगौनि 10 पदआवहाय बियो संसाराव दङमोन आरो संसारा बेजों जाबाय नाथाय संसारा बेखौ मिथियाखिसै ना बियो संसाराव दङमोन आरो संसारा बेजोंनो जाबाय नाथाय संसारा बेखौ मिथियाखिसै सोरखौ मिथियाखिसै स्रांखौ मिथियाखिसै अर्थात जिसुआदि स्रां बा इसोरनि बाथ्राया स्रां इसोरनि रावादि सोरां बेखौ संसारनि मानसिफ्रा मिथिनो रोङाखिसै जायनि फलाव बेखौ खुलुमनो रोङाखिसै नोंगौना खुलुमनो रोङाखिसै नाथाय जोंनो बाइबेला ओरैबायदि खोन्थाबाय आं बारस'लांबाय सैद'फोरखौ फरायनि बेनिनो ज'हननि 1 सैद'आव बुंदों आरो बाथ्राया मानसि जाबाय आरो जोंनि गेजेराव थाफैबाय आरो सासेल' सारि जानायनि बिफानिफ्राय मोननाय समायनाय बायदि जोङो दयाजों आरो नंगौजों बुंजासे बिनि महिमा बिनि समायनायखौ नुबाय नांगौ प्रेज द लर्ड बाथ्राया मानसि जाफैबायनो बाथ्राया मानसि जाफैबाय आरो जोंनि गेजेराव थाफैबाय जोंनि गेजेराव दा बाथ्राया मानसि जानानै थाफैबाय आरो सासेल' सारि जानायनि बिफानिफ्राय मोननाय समायनाय बायदि जोङो दयाजों आरो नंगौजों बुंजासे बिनि समायनायखौ नुबाय प्रेज द लर्ड दयाजों अननायजों आरो बि मावनाय समायनायखौ जोङो दा दिनै नुनो मोनबाय बेसे मोजां बाथ्रा बुंदों प्रेज द लर्ड नाथाय जों बाइबेलाव नायब्ला मोननो हायो जों बोसोरफ्रोमबो फरायो जिसु ख्रिस्ट'आ सोरनि गोरबोआव सारि जादों मारियामनि गोरबोआव सारि जादों मारियामा माबायदि मानसिमोन संसाराव थानायाव धोरोमियामोन अर्थात मरियम बादि धोरोमिया मानसि गैयामोन जसेफ बादि धोरोमिया मानसि गैयामोन होनना बुंबाय बिनिखायनो दिनै इसोरा मोनसे ओरैबायदि परिकल्पना खालामदों जायखौ जों नायब्ला मोननो हायो बाइबेलावहाय मानसियादि पापाव गोदोजोब्बाय मानसियादि एखेबारे इच्छा बादि थाबायबाय बिनि थाखाय बियो ओरैबायदि सिन्था खालामदों जों बाइबेलाव नायब्ला मोननो हायो दे जेसायाखौ नायनि जेसाया बिजाबाव बुंदों जेब्ला मानसिफ्रा संसारावहाय पापजों गोदोजोब्बाय इसोरखौ सिनायाखिसै इसोरादि दंखायोमोन खुलुमनो रोङाखिसै बिनि थाखाय बे ओरैबायदि सिन्था ओरैबायदि दुखु जाबाय आं दानाय मानसि जाथिफ्रा माबोरैहाय गोथां जिबनखौ मोनफिनगोन आं दानाय मानसिफ्रा माबोरै सोरगोखौ मोनफिनगोन बेखौ बियो सिन्था खालामनानै बियो ओरैबायदि सानहाबबाय आरो सानहाबनानै बियो बुंबाय जोङो जेसाया बिजाबनि 6:8 जोङो नायब्ला मोननो हायो आरो आङो फोरबोनि बुंनाय खोथाखौ खोनादों आङो सोरखौ थिनहरनो जोंनि लागै सोर थांगोन अब्ला आङो होनबाय नै आङो दङ आंखौ थिनहरदो प्रेज द लर्ड दिनै बिफायानो गावखौ बुंबाय आंनो दङ आंखौ थिनहरदो अर्थात बियो बिसा महरैहाय संसाराव फैनो थाखाय गावखौ थिनहरबाय प्रेज द लर्ड फोरबोआ बे बाथ्राखौ बुंदों होनना बुंदों बे बाथ्राखौ बुंदों होनना बुंदों दा बेनिखायनो दिनै जिसु ख्रिस्ट'आ माब्रै जोनोम जाफैगोन सोरनि दारै जोनोम जाफैगोन बेखौ मा होनो जेसाया बिजाबनि दारैहाय
जेसे बिजाबनि दारैहाय मा खालामबाय बियो मिथिहोबाय जेसेनि सातनि सिजौ बुंदों बिनिखायनो फोरबोआ गावनो नोंनो मोनसे सिन होगोन नाय सासे सिख्ला आइथिया बिसा थागोन आरो सासे बिसा हौवा सारिगोन आरो बिनि नामा इमानुएल दोनजागोन होनदों प्रेज द लर्ड दा बिनिखायनो फोरबोआ गावनो नोंनो मोनसे सिन होगोन ओरैबायदि सिन नाय सासे सिख्ला आइथा होनना बुंब्ला हाबा जायै सिख्ला नङा होमबा हाबा जायै सिख्ला बे हाबा जायै सिख्लानियावहाय गोर्बोवती जागोन आरो बियो सासे बिसा हौवा सारिगोन आरो बिनि नामखौ इमानुएल दोननांगोन प्रेज द लर्ड इमानुएलखौ जों बयबो मिथिगौ इमानुएलनि ओंथिया मा बे इसोरा जोंजों लोगोसे प्रेज द लर्ड इमानुएलनि ओंथिया जाहैबाय इसोरा जोंजों लोगोसे इसोरा जोंजों लोगोसे दङ अर्थात जिसु जिसु होननानै जों मिथिगौ मानोना जेब्लानाखि मानो इसोरनि सोरगोदूतआ फैनानै मरियमजों नुजादों अब्ला बियो मरियमखौ बुंदों दागि मरियम नोङो इसोरनि गेदेरथार अननायखौ मोनबाय ना अननायखौ मोनबाय बिनिखायनो बे अननायखौ नों इसोरनिफ्राय लानो नांगोन होनना बुंदों जों बाहाय मोननो हाबाय लुकासाव जों एसे नायनि लुकासनि लिरनाय एकनि 34 आव बेबायदि बुंदों मरियमा आत्माखौ बुंदों बियो माब्रै जानो हागौ मानोना आङो सिख्ला आइथा ना बिनि गोजौआव दङ जाहैबाय इसोरनि अननायखौ मोनदों जाकबनि जोलैनि सायाव दे सासे राजा जागोन आरो बिनि रायजोआ जे जोबथारनाय नङा बे बाथ्राखौ बुंनायाव दिनै मरियमा बुंदों आत्माखौहाय बे माब्रै जानो हागौ मानोना आङो सासे सिख्ला आइथा अब्ला आत्माया बेखौ बुंफिनदों गोथार जिउआ नोंनि सायाव फैगोन गोथार जिउआ नोंनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ नोंनि सायाव थाफैगोन बिनिखायनो सारि जागोनाबो गोथार आरो इसोरनि बिसा हौवा होनजागोन आरो इसोरनि बिसा हौवा होनजागोन आरो नै नोंनि खुरमा असे एलिजाबेथआ बुरिथार जानानैबो सासे फिसाज्ला लानांबाय आरो बे सांग्रिमा होनजानाय हिनजावहा अखाफोर दानद'सै मानोना इसोर मावनो हायै मुंबो बिसय गैया होनना बुंदों अब्ला मरियमा होनबाय दे आङो फोरबोनि लेंजो नोंनि बाथ्रा बादिनो जाथों अब्ला आत्माया बेनिफ्राय थांदों होनना बुंदों प्रेज द लर्ड मानो होनब्ला जेब्ला इसोरनि सोरगोदूतआ मरियमखौ बुंफैदों नोंहा गोजोननाय जाबाय इसोरनि अननायखौ नों मोनबाय होनना बुंफैदों नोङो गथ' थागोन गथ' सारिगोन होननानै जेब्ला बुंफैदों अब्ला बियो माब्रै जानो हागौ होनना बुंदोंमोन ना नाथाय माब्रै जानो हागौ बुंनायावहाय इसोरनि सोरगोदूतआ आरोखौ बुंफिनदों ना गोथार जिउआ नोंनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्थानि बोलोआ नोंनि सायाव थाफैगोन गोजौ सिन्थानि बोलो होनना बुंब्ला ओरैबायदि बोलो जाय इसोरनि बोलो इसोरनि अननाय इसोरनि महिमा बियो मरियमनि सायाव थाफैगोन ना बिनिखायनो सारि जागोनाबो गोथारमोन गोथार जिउआसो बिनाव थाफैगोन गोथार जिउजों बियो सारिगोन
आरो गोथार जिउआनो बेखौ दैदेनगोन होनना बुंदों आरो इसोरनि बिजा हौवा दोनजागोन सोर दोनजागोन जायहा मरियमजों सारि जागोन गथ' बे मरियमजों सारि जागोन गथ'आ गोथार होननानै मुंख'जागोन होनना बुंदों आरो नै नोंनि खुरमा असे इलिजाबेथ बियो बुरिमायमोन बुरि जानानै सासे फिसाज्ला बियो लानांबाय आरो बे सांग्रिमा होनजानाय हिनजावा अखाफोर दानद'सै मानोना इसोर मावनो हायि मुंबो बिसय गैया अब्ला नायदो जेब्ला इसोरा मरियमखौ बुंनानै खावलायफैदों अब्ला बिनि खुरमा असे होनना बुंदों इलिजाबेथ नाम होनना बुंदों नङा होमबा एलिजाबेथआ मरियमनि खुरमा बियो बुरि जाबायमोन सांग्रेमा होननानै बयबो बेखौ बुंसैमोन मानसिफ्रा गथ' थानो रोंला होननानै बुंसैमोन खिन्थु इसोरनि आशीर्बादजों बिनावबो सासे गथ' गोर्बोबती जाबाय आरो बे गोर्बोबती जानाय गथ'आ 6 मास जाबायमोन 6 मास जाबाय होनब्ला 6 मास देरसिन जाय गथ' बे गथ'खौ एलिजाबेथआ मोदोमाव लानानै दंखासै बे समाव मरियमखौ बुंनाय लोगो लोगो मरियमा गावनि खुरमा एलिजाबेथखौ मिथिनानै बियो एलिजाबेथनाव थांदों जेब्ला थांदों आब' होनलायनानै गोबाख्राव फैदों अब्ला एलिजाबेथआबो गोबाख्रबदों ना गाहायाव फरायब्ला जों मोननो हायो गोबाख्रबदों जों ससे फरायबावनि बिनि उनाव मरियमा सिखांनानै हाजोनि हादराव जुदानि मोनसे नोगोराव गोख्रै थांबाय आरो जेकिरियानि न'आव हाबनानै बियो एलिजाबेथखौ खुलुमबाय आरो एलिजाबेथआ मरियमनि खुलुमनायखौ खोनामारनो गथ'आ बिनि बिसाखौ सानेरदों आरो एलिजाबेथआ गोथार जिउजों सुबुं जानानै गेदेर रावजों गाबज्रिदों नायदो गोरबोआवनो बै 6 मास देरसिन जाय गथ' बियो मोदोमाव सानेरदों नङा होमबा सानेरो दा बिमाफ्रा मिथिगौ दा बिमाफ्रा मिथिगौ बियो गोरबोआव सानेरदों मानोना बियो रंजादों होनना बुंदों मरियमादि गोरबोबती जासिगोन बेखौ खोनाना बियो रंजादों दा 6 मास देरसिन जाय गथ' सारिदों एलिजाबेथआ बे गथ'नि नामा मामोन जहना जिसु ख्रिस्ट'नि 6 मास देरसिन जिसु ख्रिस्ट'आ 6 मास दुइसिन नङा होमबा 6 मास देरसिन 6 मास दुइसिन दा बेनिखायनो दिनै इसोरा मोनसे प्लान खालामदों संसारखौ माब्रै मोजां लाबोनो हागोन पापनिफ्राय मानसिफोरखौ माब्रै सख'नो हागोन बिनि थाखाय बियो एलिजाबेथनि गोरबोनिफ्राय जहनखौ बियो सारि होदों आरो जहना देरनानै जेब्ला मानसिफोरनि गेजेराव मा खालामदों ओरैबायदि हब्रा बियो बुंदों ओइ मानसिफोर गोसो सोलायदो गोसो सोलायनाय सिनखौ दिन्थिदो होननानै हब्रादों आरो खाथियाव फैनायफोरखौ बियो दैयाव थब्ल' होनानै मा खालामदों बाप्तिस्मा होदों आरो बुंदों आं नोंसोरखौ गोसो सोलायनायनि थाखायल' दैजों बाप्तिस्मा होदों नाथाय आंनि उनाव फैगोना नोंसोरखौ जिउजों आरो अरजों बाप्तिस्मा होगोन होनदों प्रेज द लर्ड होमब्ला जहना पापनिफ्राय गोसो सोलायनायनि थाखायल' बाप्तिस्मा होदों खिन्थु बियो बुंदों दि आंनि उनाव जाया फैगोन आं बिनि सिन्देलखौबो दांनो समाया जुथाखौ दांनो समाया बुङाखै होनबा बुंदों दा बुंदों आंनि उनाव फैगोना देरसिन बियो नोंसोरखौ गोथार जिउजों आरो अरजों बाप्तिस्मा होगोन प्रेज द लर्ड अब्ला दिनै मरियमाबो बे अननायखौ मोनदों मरियमनि गोरबोआव गोथार जिउजों आरो अरजों बाप्तिस्मा होग्रा जे जिसु ख्रिस्ट' बियो गोरबोबती जानानै दिनैनि बे दिनावहाय 24 मोनायाव बियो बेथलेहेम नोगोराव सारि जानायनि मोनसे दिन थिग खालामदों खिन्थु बिनि सारि जानाय दिना माब्ला बेखौ रावबो गद बुंनो हायाखै मानो होनना बुङोब्ला बे जाजेनिफ्राय दंखायो
दंखायो खिन्थु बियो मोनसे फरक खालामनांगौ बार्थडे खालामनांगौ होननानै सासे राजाया डिक्लेयार होनायाव रमनिफ्राय ओंखारदों नङा होमबा बियो रम राजानिफ्राय डिक्लेयार होनायाव 26 मोना 25 तारिखखौ जिसुनि जोनोम सान होननानै मानिनो डिक्लेयार होनायावसो दिनै बर'दिन ग्रेट सान रंजानाय फोरबो हिसाबै बेखौ पालन खालामदों दा बेनो थाबोदों प्रेज द लर्ड बेनो थाबोदों दा 24-25 जाहैबाय जिसुनि जोनोम सान होननानै दा डिक्लेयार जानाय लोगो लोगो दिनै बुहुमनि मानसिफ्रा गासै इसोर खुलुमग्राफ्रा ख्रिस्टान मानसिफ्रा बे जिसु ख्रिस्टखौ दिनै रंजा बाजा सारिजानायनि थाखाय जोंखौ पापनिफ्राय बासायनो सारिजानायनि थाखाय खुलुमो मान होयो सोरबाया ओरैबायदि मान होगोन गावनाव दंनाय मानिखौ ना जिउआव मा थुलुंगा मोनदों बेखौ बिसोरनो होफैयो जेरै साथाम जे गोनोखोफोर सानजा देशनि थांदों होनना बुंदों ना बेथलेहेमाव जोनोम जाबाय नालाय सानजा देशनिफ्राय साथाम गोनोखोफ्रा पन्डितफ्रा थांनानै मा खालामहैबाय सना रुपा गन्ध रसनाथि खुलुमहैबाय नङा होमबा बेसेबांबा दाम गोसा संसाराव जेन' बिनि नामा मिथिसार जाथों होननानै बे दाम गोसा ना मुवाफोरखौ हैनानै खुलुमदों दा जोङो सल'आव नायब्ला मोननो हायो ओरैबायदि ना जेब्ला साथाम गोनोखोफ्रा ना हेरद राजानाव थांनानै सोंहैफ्लांदों नोंसिनि बे बेथलेहेम नोगोराव सासे राजा जे उजिदों बे बबे जायगायाव होननानै सोंहैफ्लांदों अब्ला हेरदआ गिनो ओंखारदों आंनो सासे बेसेबां गिदिर राजाखा आरो आंनि नोगोराव सोर राजा उजिबावखो मोनसे समखिनाय फैदों बेहा आरो गोनोखोफोरनाव सोंनो गोनां जादों बबे जायगायाव सारिगोननो होननानै सोंदों मा सिन नुदों नोंसोर लायनानै अब्ला बै गोनोखोफ्रा खोन्थादों जोंनि सिगां हाथरखि फैदों बे हाथरखिया जेराव थागोन जों बेखौ संलांगोन जेराव हाथरखि थागोन बेयाव बे गथ'खौ मोनहैगोन होननानै जेब्ला राजानि सिगाङाव बुंदों अब्ला राजाया बुंदों गोसो मोजांजों बुङाखै खिन्थु गोसोआ गाज्रिखा बेना गिखांनाय फैबाय नालाय गावनिफ्राय देरसिन राजा होनबाय नालाय गिनाय फैनायखाय बियो बुंनो गोनां जाबाय थांदो नोंसोर फिट नागिरनानै संलांदो जेब्ला नोंसोर मोनहैगोन अब्ला बेखौ फैफिननानै खोन्थाफै दे आंबो बेखौ मान हैनो हानाय बायदि मोनो हेरद राजाया बिदि बुंदों नाथाय जेब्ला गोनोखोफ्रा थाङै थांनानै हाथरखिनि सिनखौ लानानै थांनानै जे जायगायाव हाथरखिया थाबथाहैदों बेवहाय मोनसे गलि न'आव बिसोर मोनहैदों गलि न'आव मोननानै जेब्ला खुलुमनानै मोनानाय हर थादों बिसोरो गोनोखोफ्रा जेब्ला हर थादों इसोरा दर्शन होदों बिसोरनो गोनोखोफोरनो नोंसोरो जे लामाजों फैदों बे लामाजों दाथांफिनसै मानोना बेवनि राजाया हेरदआ बे गथ'खौ सिथारनो खायदा खालामदोंसो होननानै बादा होदों नोंसोरो गुबुन लामाजों थां होननानै थोनदों थोनजानाय बायदि बै गोनोखोफ्रा मा जाबाय गुबुन लामाजों बिसोर थांदों राजा नेगासिनो ओरैहाय ना नेगासिनो दङ साथाम गोनोखोफ्रा माब्ला फैफिनगोन नेबाय 2 मास जालांबाय ना 2 मास जालांबाय फैफिनासै गोनोखोफ्रा दाथ' आंखौ थगायबाय बिदि जाबाय ना थगायबाय सानबाय दा ओंखायनो राजाया ओरैबायदि अर्डार होबाय सान्थ्रिफोरखौ थांदो बे बेथलेहेम नोगोराव जेसेबां हौवासा गथ'फोर दङ गोरलैनिफ्राय 2 माससिम ना मेथाइयावथ' दानथाम अखाफोर होनदों नङा होमबा ना दानथामानो जा दाननैयानो जा ओरैबायदि दानस'हैबाय सान्थ्रिफ्रा जेब्ला दानस'दों बे दानस'नायावहाय सासे मानसिहा गथ'फोर दंमोन हौवासाफोर बे हौवासा गथ'खौ दानथारफाजाबाय जेब्ला दानथारफाजादों बिनि बिमाया थानो हायाखै ना थानो हायाखै ओरैबायदि दुखु ओरैबायदि जाहाजों बियो गाबबाय
ini गाबनायखौ रावबो बोखानो हायाखै जायफ्रा गथ' गोमा जायो बिसोरनि बिमाफ्रा बिखाया गावग्लिजोबो माबायदि गावग्लियो बिमासो मिथिगौ नङा होमबा ओरैबायदि बुंदों बाइबेला माथाइनि 2नि आथोरफोराव बेबायदि बुंदों राव गंसे लामायाव खोनाबाय गाबनाय आरो बिमायनो गाबग्लुंनाय राखेला गावनि फिसाफोरनि थाखाय गाबनाय आरो बिसोर दै गैयैखाय बियो बानजाय जानो गोसो जायाखिसै ओरैबायदि गाबदों अर्थात राखेल होननायनि गथ'फ्रा दानस' जाफादों बै समाव हेरद राजानि सान्थ्रिफोर थोननायाव दानस' जाफादों बे दानस' जाफानायलाय बियो ओरैबायदि गाबबाय रामा होननाय जायगायावहाय ओरैबायदि गाबबाय गाबग्लुंनाय ओरैबायदि गाबग्लुंनाय हाबाब फिसा मानो दानस' जाखोन होनलाय बिराद मा जाबाय दाहा गोसोआ बायग्लिजोब्बाय ओरैबायदि दाहा जाबाय रावबो बानजानो हायाखै रावनिबो फोरोंनायखौ बियो लायाखै नाथाय जिसु ख्रिस्टखौ दानथारनो मोनाखिसै मानोना हेरदनि पुलिसखौ मिथिखानायखाय बै गोरोंफोरखौ जेब्ला थोनहरनायनि उनावनो गुबुन लामाजों थोनहरनायनि उनावनो जसेफनो सिमाङाव दर्शन होबाय इसोरा ओइ जसेफ नोङो नोंनि बिसि आरो गोरलै गथ'खौ लानानै मिसर देशआव थांदो होननानै थोनहरबाय अब्लानो जसेफ आरो मरियमा गारायाव बिसि आरो फिसाखौ गाखोनानै मिसर देशसिम आवगायलांबाय खाखोमाहैदों प्राइज द लर्ड खाखोमाहैदों नायदो होनब्ला जिसु ख्रिस्टआ एखेबारे इसोर जानानैबो मानसि महरै फैनानै माबायदि खस्थ' बियो लाफैदों संसाराव जायगा दाबसेयाव जोनोम जानानैबो बियो देरनो मोनाखै खारखोमानो गोनां जादों दोनखोमाहैनो गोनां जादों जेब्ला मा होनो मसेया जेब्ला जोनोम जादों जोनोम जानाय समावबो बेबायदि जादों बै समाव फाराव राजानि आमोलावहाय मसेया जोनोम जादों किन्तु मसेनि फोलेरफ्रा इजराइल जानायखाय नङा होमबा इजराइल जानायखाय मा जाबाय बिसिनि बंशआव हौवासा गथ'फोरखौ खांहोआ दानथारजोबो फाराव राजायाबो नंगौना दानथारजोबो ओंखायनो मा खालामबाय बिमाया फिसाखौ ओरैबायदि अनबाय ना आं बेखौ मानो फाराव राजानो दानथार होबावनो फाराव राजानि सान्थ्रिफोरजों मानो दानथार होबावनो होननानै बियो मोनसे खायदा खालामबाय ख' हेबनानै आराम माबा माबि लाइ थाबबाय आलाखाथ्रा लिरथेबाय ओमफ्राय बियो बे मसेखौ दैयाव फोजावहरबाय जेब्ला दै जिं जिं बे गथ'आ गोजावलांबाय थायो बे बिमायाबो सेर सेर थांफाबाय थादों ना थांफायाखै होनबा थांफाबाय थादों थांफादों खिन्थु थाङै जेब्ला बै फाराव राजानि फिसाजोआ गाथोनाव दुगैग्रा अयबास दं नालाय बियो गाथोनाव दुगैनो थांदों जेब्ला गाथोनाव दुगैनो थांदों अब्ला बे ख'खौ बियो नुदों नुनानै मा जाबाय गथ'खौ गाबनाय खोनादों ख' सिङावहाय नायबाय बिराद मोजां सख्ल' हौवासा गथ' दा बिमाया सेर सेर थांफानानै जेब्ला बे फारावनि फिसाजोआ नायदों अब्ला बुंदों राजकुमारी नालाय बै समाव बियो सिख्ला नालाय राजकुमारी आं बे गथ'खौ नोंनि नामजोंनो खांनो नामा होनना बुंनायखोमा बुंदोंमोन दा नोंनि नामजोंनो आं खांगोन बे गथ'आ नोंनिनो जागोन होननानै राजकुमारीखौ बुंदों अब्ला बिबो गथ'खौ थैजानो गिनानै गावथ' सिख्ला मानसि नालाय मारै खांनो नङा होमबा आंनि नामजोंनो खांफैदो होननानै थोनदों बिमाया खांफिनदों ना मारैमोन
ना बिमायानो खांफिनबाय जेब्ला देरो अब्ला बियो फाराव राजानिनो आन्दाराव थानो नङा बै राजकुमारिनि फिसा महरै थाबायनो किन्तु इसोरा बे मसेखौ मा खालामबाय इजराइलखौ बासायनो थाखाय बियो लेंबाय आरो मसेयाबो सिखार जाबाय इजराइलफोरखौ एखेबारे फाराव राजानि बान्दा बैनायनिफ्राय बियो लेंहरलांबाय बासायबाय दा बे लेंहर जानायनिफ्रायनो फैयै बिनि फिरि फैनानैनो दिनै दाभिदनि बंशनिफ्राय दिनै जिसु ख्रिस्टआबो सारि जाफैबाय आरो सारि जाखांनानैबो बियो जायगा दाबसेयाव बियो देरनो मोनाखै बेबो खारनो गोनां जादों मिसराव थाहैनो गोनां जादों जेब्ला हेरोदा थैयो अब्ला इसोरा जसेफखौ दर्शन होयो नोंसोर थांफिननो हासिगोन अब्लासो जसेफआ गावनि बिसि मरियम आरो बे जिसु गथ'खौ लानानै नाजारेथआव फैदों अब्ला नायदो जिसुआ माबायदि खस्थ'जों बियो सारि जादों जेब्ला सारिनाय दिना जायो बै समाव मा जादोंनो सेन्सास नाम लिरजानाय एखे बेथलेहमाव थांथारनांगौ नाम लिरजानो नङाब्ला लिरजानो मोननाय नङा ओंखायनो बियो टाइमा जाखाबाय मिथिखागौ गावदि गोर्बोथियाव दङ गथ'आदि सारिसिगोन बेखौ मिथिखागौ अब्लाबो सरकारनि आयेन बायदि बिसोर बेथलेहमाव थांनानै नाम लिरजानो थाहैनायावसो बियो गथ'खौ जोनोम हैनो गोनां जादों नंगौना गथ'खौ जोनोम हैनो गोनां जादों किन्तु जेब्ला बियो नाम लिरजानो थांनानै न' नायगिरिजों न'खौ मोनाखै बियो सासे मानसि गलिखौ मोनदों गलियाव बियो सारिनो गोनां जादों प्राइज द लर्ड आरो सारिनायनि उनावहाय सोर मिथिग्रोखो लावखारफ्रा मिथिग्रोदों लावखारफोरनो आरो फुवा खोन्थाफैदों नोंसोरनि गेजेरावहाय त्रानकर्ता सारि जाबाय नोंसोर खुलुमहैदो होननानै लोगो लावखारफोर थांनानै खुलुमहैदों नागिरनानै ना लावखारा मिथिग्रोदों प्राइज द लर्ड अब्ला नायदो जिसु ख्रिस्ट'आ जे सासे आयथा मरियमनि गोर्बोआव सारि जाबाय बियो गोनां गिदिर सोरगो नागारनानै हावरिया जानानै बियो मानसि महरै जोनोम जाफैदों अथच बियो संसाराव दंखायो बायखोमोन रावानो दिनै मानसि जाफैबाय होननानै जोङो दिनै जहाननि 1:14 जों फरायब्ला मोननो हायो ना बेनिखायनो जोङो फै आं बारा गोलाव बुंनो सानाखिसै मानो होनब्ला जेसे बुङो एसे लावो नालाय आरो बारा गोलाव बुंबा गोसोआवबो थाया नंगौना गोसोआव थाया ओंखायनो इसोरा जे फोरोंबाय बे फोरोंनायनि थाखाय जों इसोरखौ हामबायनो गोनां जोङो दिनै सासे मा जानांगौ मरियम बायदि जों जानो नांगौ सासे जसेफ बायदि जों जानो नांगौ माब्रै होनना बुंब्ला इसोरा बै समाव मरियमनि गोर्बोआव सारिदोंमोन दाबो जोङो बे जिसुखौ जोंनि गोर्बोआव जों सारिहोनो नांगौ जिसु गथ'खौ जोंनि गोर्बोआव जों सोनानै दोननो नांगौ मानोना जिसुनि आत्माया जोंनाव थानांगौ जिसुनि आत्माया जोंनाव थानांगौ बे जिसुनि आत्माया जोंनाव थायोब्लासो जोङो जिसुनि बादि जोङो जानो हागोन जिसु बादि जागोन जिसुआ जेरै मावदों बिदिखौ मावगोन जिसुआ जेरै खालामदों बिदिखौ खालामगोन मानोना जिसु नङाब्ला जेबोखौनो खालामनो हाया नांगौ प्राइज द लर्ड जेबोखौनो खालामनो हाया बेनिखायनो जोङो दिनै गावनि गोसोखौ जोङो दिनै इसोरनो गथायनि जोंनि गोसोआव इसोरा जोंनो सारि जाथों गोदान जोनोम मोनथों जोंनि गोर्बोआवहाय ना मानोना जिसु ख्रिस्ट'आ जेब्लाबो दरखं मोखां सौबाय थायोनो थक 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 थकनो बबे दरखं जोंनि गोसोनि दरखं जोंनि गोसोनि दुवाराव बियो सौबाय थायो थक थक थकनो ना जायहा बे गोसोनि दुवारखौ खेवनानै होगोन जिसुआ बेनाव हाबगोन आरो थाफागोन जाफागोन लोंफागोन होननानै जोङो नुजाहोजानायनि ना 3:20 जों फरायब्ला मोननो हायो फरायनि नुजाहोजानाय 3:20 बे बाथ्राखौ बुंदों खोनासं आङो दरखौ मोखाङाव गसंनानै सौवो सोरबा आंनि रावखौ खोनासंनानै दरखौ खेवोब्ला आङो बिनाव हाबगोन आरो आङो बिजों आरो बियो आंजों
जाफागोन होनना बुंदों praise the Lord बेसे मोजां बाथ्रा बिनिखायनो जोङो दिनै एखेबारे जाग्लुंनाय रोंग्लुंनायजोंल' नङा ना मोसाग्लुंनायजोंल' नङा जोङो जिसुखौ जोंनि गोरबोआव दोननि जिसुखौ जोंनि गोरबोआव जों सारि जाहोनि जोङो जोनोम जाहोनि जिसुआ जोंनाव थाफैदों जोंनि ओनसोलाव थाफैदों जों बे संसाराव जेखि समस्यायाव गोग्लैया मानो जेखि निदान खैफोद आफोदाव फैया मानो जिसुआ जोंनाव थायोब्ला गोरबोआव थायोब्ला जिसुआ जोंनाव जोनोम जायोब्ला जोङो गिनाय नङा praise the Lord गिनाय नङा मानोना बाइबेला बुंदों मोनसे बाथ्रा दङ फरायनि माथाय 10 माथाय 10 26 निफ्राय 31% फरायलांगोन दे बाय मा बुंदों बिनिखायनो नोंसोरो मानसिफोरखौ दागि मानोना नुजाया जासे मुंबो थाखोमानाय गैया आरो मिथिया जासे मुङा मुंसेयाबो दोनखोमा जानाय नङा आं नोंसोरनो खोमसियाव बुंनायखौ नोंसोरो स्राङाव बुं आरो नोंसोरल' खोनानायखौ जेरावबो खोन्थाबायदो आरो मोदोमखौल' सिथारनो हाग्रा आरो जिउखौ सिथारनो हायैफोरखौ दागि नाथाय जिउखौबो आरो मोदोमखौबो नोरखोआव नस्थ' खालामनो हाग्राखौ गिसिन मानै गर सखाया गरसे फैसाजों बायजाया खोमा आरो नोंसोरनि बिफाया गोसो जायाब्ला बेफोरनि गेजेराव मासेबो हायाव गोग्लैया नाथाय नोंसोरनि खर'नि खानाय दोंफ्रोमाबो सानजाखाबाय बिनिखायनो दागि नोंसोर गोबां गर सखाफोरनि ख्रुइ दाम गोसासिन होनना praise the Lord बेसे मोजां बाथ्रा बुंखो दिनै जोङो बे संसाराव थानायावहाय गिनो नाङा आरो मानसिफोरखौ दागि नांगोन मानसिफोरखौ दागि नाथाय सोरखौ गिनो नांगौ जायया नुजाया जासे मुंबो थाखोमानाय गैया जेबो थाखोमानाय गैया नुजाया जासे आरो मिथिया जासे मुङा मुंसेबो दोनखोमा जानायबो नङा नुथारगोन ना आं नोंसोरनो खोमसियाव बुंनायखौ नोंसोरो स्राङाव बुंनो बियो जोंनो जे मिथिहोबाय बे मिथिहोनायखौ जों मानसिफोरनि सिगाङाव बुंनांगौ खोन्थानांगौ जेब्ला सासे मानसिया इसोरखौ मोनो बे मोननायजों लोगोसे बे व्यक्तिया मोनसे दायित्व थायो मा दायित्व थायो बियो फांसे बिफां जाबाय बे बिफां जानायखौ बियो फिथाइ थायनो थाखाय मानसिफोरनो खोन्थानांगोन ना जेब्ला खोन्थागोन बियो खोनागोन आरो बियो फोथायनायजों बियो इसोरखौ नाजावगोन फिथाइ थायगोन ना खिन्थु मानसिफोरनि गुबुन गुबुन बायदिसिना बुंनायखौ गिनानै जुदि खोन्थायालासे थायोब्ला मोदोमखौबो जिउखौबो नोरैगाव गारख्राखौसो गिसिदो होननानै जुदि जोङो इसोरखौ मोननानैबो जुदि स्रांखौनो जुदि मानसिफोरनि गेजेराव खोन्थानो हायाब्ला इसोरनि रावखौनो जुदि मानसिफोरनो फंसेबो बुंनो रोङाब्ला प्रार्थनाबो खालामनाय गैयाब्ला मा जागोन नोरैगाव बियो गारसोमगोन जोंखौहाय बेखौसो गिनो नांगौ ओंखायनो बे संसाराव जोङो एखेबारे जोङो जिसु ख्रिस्टखौ जोंनि गोरबोआव जोङो सारि जानो नांथारगौ सारि जानो नांगौ बे सारि जाब्लासो जोङो दिनै इसोर दङ जिसुआ जों दङ जिसुआ इमानुएल बियो मानसिजों लोगोसे होननानै जोङो बोलोगोरा जानो हागोन नंगौना आदै नंगौ होमब्लासो जों बोलोगोरा जागोन ओंखायनो फै जों बे समावहाय इसोरनि बायखौ बेवदोंनि जों प्रार्थना खालामनि जिसु ख्रिस्टआ जोंनि गोरबोआव सारि जाथोंसै जिसु ख्रिस्टआ जोंजों थाफैथोंसै आरो जोङो जोंनि मावनाय दांनायाव जोंनि रंजानाय बाजानायाव जोंनि दुखु खस्थ'आव लोगोसे थानानै जोंखौ मदद खालामथोंसै जोङो बयबो गसंनि फोरखौ हामबायनि आरो जोङो आरज खालामनि जिसुआ जोंनि गोरबोआव सारि जाथोंसै फोरखौ बादों praise the Lord hallelujah राजानि राजा
내가 그의 이름 부르짖으오 너희 이들의 아들 너희는 그 모든 살인자들과 덮바 너희 예수 너그 나무는 것들은 너희 그를 살인자 보이든 너희 Glory Jesus. Glory to Jesus. Dia tu besok terus. Jisi di hari ke jisi di apa lagi? Dari bola tu nanggu, dari online tu nanggu, dari buhi bangku nanggu, popular siapa? Dari usaha ni berbuat sari punya. Jeng tak punya, jeng tak punya, jeng tak punya, jeng mau dari besok terus apa lagi? Dari besok terus ni bukan orang sahaja. Baca buku bici saja. Lord coba jadi cara ini. Lord Yesus, kamu terima saya. Jadi kita hidup sekarang. Kita tak berdoa kalau coba. Jadi bisa beri korban saja. Bisa beri korban saja. Dan kalau bemar atau lumpuh ada, cara itu lumpuh ada. Karena ada bulat ada, bosan ada bulat ada, kau nak ada bulat ada program. Jadi program coba. Jadi orang Friday, jadi orang Buddha, jadi orang Buddha ada ini sok ini pandang. Jadi jiwa kudu sekarang gisin nam. Badan kudu jiwa kudu sekarang gisin. Kita macam daging nam. Dengan jenis berkerja. Jadi power kerja ada. Jadi online kerja ada. Operasi gegam program itu. Besok saya kosong tanah agan. Jadi muhim aku jalan agan. Dan di dua hari problem coba gampang pos kena agan. Lord coba jadi bisa saja beri jawab dengan tapi dia problem coba. Macam saya jadi. Macam problem coba dengan jadi proposisi. Oh proposisi jiwa orang kita pikir. Ambai baik pak. Daya dapat Yesus daya dapat. Yesus Kristus harus. Amen. Praise the Lord. Praise the Lord. Praise.